जियानो हक पलिटिकल कनस्पिरेसि बा मायानो बिथाङा दा बे बुंनो बाध्य जाखाबाय जे गेरेमसा हारि दानो थाखाय बिथांमोननि बिहोमा गैयि होननाय बाथ्राफोरखौबो जोङो सम सम खोनानो मोन्दोंमोन नाथाय आरो खोमाना लानो नाङा नैबेखौसो आं बुंनो सानदों दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों आफादफोरनि फारसे अर्गानाइजेसनफोरनि फारसे आसि थुग्रा व्यक्तिफोरा खुनुदिन माने समाजाव मोजां नैबे थाद'नायनि सम नङा फिथाइया मोजां फैदों अब्लाबो जों बेखौ बासायनानै लाखिनांगोन आरो हेल' एसपि ब्लगनि नायगिरि नोंथांमोन फिन खनसे हेल' एसपि ब्लगआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय गावजों गाव आसि थुलायनाय जोबोद गोरलै नङा होमबा बेनिफ्राय सोरबा सासे दुरबल व्यक्तिनि फारसे जेब्लायबो आफाद हिसाबै जोङो सहसै गोरलैयै माने जि फैदों बेखौनो बुंनायनि खाबुखौ जोङो मोननो हायो मोनसे अर्गानाइजेसनाव थायोब्ला स' बिदि होननानै जोङो जानला मेनला ओरैनो माने सोरबा मोजां मावनो नाजानायखौबो जुदि हाब्रु फुनलाबाय थायोब्ला मोनसे मरेल डाउन जानाय बायदि जायो नंगौना नङा होमबा स' थिग बिदिनो दिनै आयंमोना प्रुफ खालामना दिन्थिबाय जे सैथो लामाजों हान्थियोब्ला जेब्लायबो साक्सेसखौ मोननो हायो आरो गिनायनि गेजेरजोंनो देरहानायबो दङ बिथांमोना दिनै ओरैबायदि मोनसे स्ट्रं पावारफुल मानसिनि फारसे नाजा हर सान माब्लाबा समावहाय फैफिननो हाया माब्लाबा समाव मोनहैया आरो गिलु बालु थाखुमा सिखोमायै बिथांमोना खामानि मावनो गोनां जादों स' नैबेखौ सोर बुङामोन नैबे क्लिप्सखौ नोंथांमोननो ससे दिन्थिनो आखायाव लादों आरो बेनि उनाव बाखि खोथाखौ सावरायलांगासिनो दं बिराद खस्थ' मोनदों थेवबो जों बेखौ नेवसिदों बे आदाखौ दा बुंनो हागौ आदाया जेरै रिटायार जानानै दिनै 74-75 इयार्स जाबाय थेवबो बियो मालाबो नांलालै मेंबायलै नांला दोननोसै थाथोंसै होननानै बुङाखै दा आरो बे आदाखौ आं बेसेबांबा जोङो साहस होफादों आदा जों हाथारो दे जों इनकारेज होनानै दिनै जोङो बे हाइकर्टआनो जोङो बे माने PIL अर्डाराव होबाय जे बियो सरनिया बर' कसारि नङा आरो बिसोरो नोंसोरो आसाम गभर्नमेन्टखौ होनहरबाय नोंसोर माबे आयेनजों माबे दफाजों नोंसोर माबे कनस्टिटिउसननि आयेनजों नोंसोरो बिसोरनो नटिफाइड नङै मानसिफोरनो बोरै ST सार्टिफिकेट होदों दाना बिसोरो जबाबदिहि जाबाय होमबा बिसोरो 7 दिन टाइम लादों 7 दिन टाइम लानायाव होनबाय जोङो 7 दिन हाइकर्टआ टाइम हरदों 7 दिननि उनाव बिसोर होनबाय नोंस्रा जुदि बेखौ नोंसोर जे इन्टारिम नोंसोर दिनै जेबादि अर्डार होदोंमोन नटिफिकेसन होदोंमोन सरनियाफोरनो बर' कसारि लानानै होनो हागोन होननाय बेखौ उइद्र खालामाब्ला नोंसोरनि साख्रि बा नोंसोर मा जागोन बेखौ गिनानै बिसोर उइद्र खालामबाय बिसोर उइद्र खालामदों बे उइद्रल लेटारखौ खिन्थु जों ओरैबायदि खालामबावदोंमोनबा जोङो सोलोंस्लाब हागौमोन नोंसोरथ' उइद्रल खालामबोबायब्ला उइद्रल खालामनानै एथ' गिदिर क्राइम खालामनाय बायदि जोंनि जातिखौ दंस' खालामबाय खिन्थु बे उइद्र खालामनायजोंनो बिस्रा गबाय उइद्र खालामनाय माने ओरैबायदि सरनिया जातिफोरनो जों होदोंमोन भुल क्रमे खिन्थु जों उइद्र खालामना लाबाय माने गैला बे समनिफ्रायनो गैखालामोन दा जोङो बिनि सार्टिफिकेटखौ दाननो हानांसिगौमोन बै समावनो जोङो इन्डिया गभर्नमेन्टआव पार्लियामेन्टआव थांनानै बेखौ दाननो हानांसिगौमोन नाथाय जोंनि खमजोरिखौ नुबाय जे जों सानै साथाम खामानिया मावनानै बे जोंनि एथ'बां बर'नि संगठन गिदिर संगठनफोर दङ दल संगठन दङ मानो बिसोर नाङाखै नैबे जोंखौ खमजोरि मोननानै बिसोर दानाखिसै आरो जोंबो बेजोंनो जों सानदोंमोन मा बेजोंनो जोब्बाय हाइकर्टआ होनायजोंनो जोब्बाय ओमफ्राय गावसोर उइद्र खालामनानै जोब्बाय दाना ओमफ्राय उइद्र खालामनानैल' जोबा मानो होनबा बे मानसि सासे MP जालायनाय बे भट गेलेनानै देरहानाय दा बेखौ इन्डिभिजुवेल बिनि केसखौ दाननांगौ दा इन्डिभिजुवेल बिनि सार्टिफिकेटखौ दाननांगौ मारै दानगोन नैबे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया दाना जोङो हाइकर्ट मोनदोंब्लाबो जों दुगा जानो हायाखिसै जों रंजायाखै जों हाइकर्टआव देरहाबाय जों देरहानायखौल' जों बुंदों जे जों देरहाबाय बे समाव आदाया बिराद बेमार लोमजादोंमोन थेवबो जोङो गुवाहाटिसिम फैबावनानै जे जों बे अर्डारखौ लांबाय ओमफ्राय जोङो बे अर्डारजोंबाबो जों दुगा जायाखै जोंना मा बिनि सार्टिफिकेट दानहोथारनांगौ बिनि सार्टिफिकेट दानहोबासो जोङो बेखौ MP सिटनिफ्राय जों बोख्लायनो हागोन नै बेखौ नाजायो दाना जोङो बेखौ जेला खालामबावो होमबा जे जोङो बे हाइकर्टनि मोनखांनाय लोगो हाइकर्टनि 1 थारिखआव जों मोननाय लोगो हाइकर्टखौ जोङो अर्डार मोननाय लोगो हाइकर्टनि अर्डार मोनखांनानै जोङो 3, 4, 5 सानथाम थानायनि उनाव 6 थारिखआव जोङो बाहाय माने दावलिफुथियाव फैबाय जे हाइकर्टआबो बिबायदि अर्डार होबाय सिकिउरिटि कमिटिनियाबो जोबखाबाय नोंसोर दानदो जेला जों होफैयो होमबा बिसोर र' होनै दानाखिसै नालाय बिसोरो मार्च एप्रिल मे जुन थांबाय होमबा जोङो दाना बेखौ कर्टआव होबाय जे जोंनो दासिमबो बेखौ होआखै कर्टआ जोंनो बेखौ बिनि जे कर्टआव हाइकर्ट सुप्रिम कर्टनि अर्डार मथे 3 मासजों फोजोबनांगौमोन सिकिउरिटिनि कमिटिया 3 मासाव जोङो दा दिनैसिम 3 बोसोर जाबाय दानाखै आरो दा जों सिकिउरिटिनि कमिटिया जोबनायावबो दानाखै होननानै बुंनाया जेला होबाय होमबा बे हाइकर्टआ 2 मासनि टाइम हरबाय 2 मासनिया जोंनो फेब्रुवारि मार्चआव होदोंमोन दाना फेब्रुवारि मार्चनिफ्राय नै
दिनैसिम मोनसे जागोन 10 मास थांबाय 10 मास बाय कन्टेम जों 10 माससिम थांबाय 10 मास थांबाय नै जों दाखालि बेखौ कन्टेम होबाय जेला कन्टेम खालामनानै होयो कन्टेम होनायावबो बिसोरो दोनै दानसे दानाखै मानो होनबा जोंनि खमजुरिखौ मोनबाय जे कन्टेमावबो दानो मानो होनबा बिसोर ओरैबायदि पावार दङ जे एमपि आरो बियो माबे संगठननिफ्राय फैनाय नोंसोर रायजो राजाफ्रा मिथिगौ नोंथांमोनहा मिथिगौ बे माबे संगठन होनाय बे गुवाहाटियाव ओरैबायदि बियो राजत्व जायनि थाखाय जोङो थाखोमा जोङो खामानि मावनांदों दिसपुराव बिनि मानसि जोब हाइकर्टआव बिनि मानसि जोब थेवबो जों थाखोमानानै लास्ट पर्यन्त जों थेवबो चेलेन्ज खालामदों जे जोङो कर्टआ जोंनो सानसे जोंनो जों बे कर्टनि बे आयेनजों जों देरहाथारगोन जोंहा बे बिश्वासखौ लानानै जों दिनै हाइकर्टखौ जों धन्यबाद होयो आरो दिनै जोङो सिकिउरिटिनि कमिटिया बे हाइकर्टनि अर्डार मथेनो बिसोर कन्टेमाव जों जेला होबाय कन्टेमखौ दोननो हादोंमोन कन्टेमखौ बेसेबां गोबाव दोनदों नोंसोरो 6 मास 7 मास 8 मास 10 माससिम दोनदों दोननायनि उनाव कन्टेमखौ दा लास्ट पर्यन्त जोंनि उकिला आरो प्रसेस खालामबावनानै खायदा खालामबावनानै माबे आयेनजों माबे रुलजों माबा खालामनो हायो बेखौ खालामबावना हरबाय बे हरनाय लोगो लोगोसो दा बिसोरो बे दानबाय बे दाननाय दिनै दानबाय बेसेबां गोबाव जों खस्थ' मोनबाय दिनै बिनि एमपिआनो 5 बोसोरावबो थांबावबाय आवगायनि 5 बोसोराव थांबाय आरो दानि 5 बोसोर 10 बोसोर थांबाय दा नै दा बे जोबनोसै गोदान इलेक्सन जानोसै थेवबो जों दा सिकिउरिटिनि कमिटिखौ जाय अफिसारफोर बिथांमोनखौ जों धन्यबाद होबाय जे बे एसे सम थाबावनायावबो जोंखौ दाननानै जोंनि बे खामानिखौ साक्सेस खालामबाय जों दा बिराद गोजोननाय आरो जों बर' हारिनि थाखाय बे जों देरहानाय बेनिखायनो दिनै जोंनि बर' हारिनि मोनसे गिदिर देरहानाय खिन्थु जों दुगा जाया जे जोङो रावखौबो जों सर'निया जाथिजोंबो गाज्रि नङा खिन्थु जाय बर'खाया नोङो मानो दास्ति लिरनांगौ नों बर'ल' लिरनांगौ ट्राइबेल संघआबो बै समावनो 2002आवनो बे अर्डार माबाखौ होदोंमोन नोंसोर बर'बा बर' लिरसिन होमबानो नोंसोर ब्रह्म बसुमतारी नार्जारि लिरसिन रायजो राजा नोंथांमोन नैबे भिडिअखौ ससे दिन्थिनायनि थांखियानो बेनो जे जोङो सोरबा मोजां मावनो साननायावहाय बिथांमोनखौ सा ससेयावनो जाज खालामनानै नायनो नाङा जागोन जाया बे उननि बाथ्रा माने साक्सेसफुल जागोन जाया बे उननि बाथ्रा खिन्थु बबे लामाजों हान्थिदों मा लामाजों थांगासिनो दङ मा इन्टेनसन बिथांमोननिखौ मोजाङै बुजिनो नाजाग्रोनांगौ बेनि उनाव जोङो सोरखौबा आसि थुनानै हाब्रु सारनानै बा बायदिसिना जोङो बेखौ उननि समाव जोङो नायबिजिरफिननानै बेनि फारसे मावनांगौखिनिखौ मावनांगौ खिन्थु मावफुबाय थानाय समावनो गुदि बिजौ मोनथियालासे सिद्दायैनो सोरखौबा सोंखारिनाया बे मोजां जाया कनस्टिटिउसनेल मोनसे फ्रड मावनाय स' नैबेनि बागै बोरै बेनि फारसे पिआइएल होनाय जानाय आरो बेनि सोर नाजानायमोन सोरनि नाजानायजों जों दिनै नैबे फिथाइखौ मोननो हादों बा जोंनि गेजेराव नैबे गोदै मोजां खौराङा सौफैनाय स' नैबेफोरखौ एसे फोरमायदों नैबे भिडिअ'हाय आरो बाखिखौ फोरमायलांबावगोन जे बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि जिमाननाखि दैदेनगिरि मेम्बार आरो इन्डिभिजुवेल बिथांमोनजों नांफानाय बयखौबो हेल' एसपि ब्लग चेनेलनिफ्राय रोजा साबायखर बावहरबाय आरो मोनसे आपडेट्सबाव दावराव देख्रेब नार्जारि आयंआ सारा मास मोनसे सिगां आंनि मोनसे भिडिअ'आवहाय कमेन्ट्स खालामना फोरमायहरदोंमोन आरो बिथाङा बुंदोंमोन आयं थाबैनो मोनसे मोजां आपडेट फैनो थांगासिनो दं होननानै स' नैबेखौ आं गोबाव समनिफ्राय नेयै दिनै मैया मोननो हाबाय जे पिआइएल होनाय जितु केस होनाय 2014निफ्राय लानानै जुजि दिनै 10 बोसोर जाबाय आरो फाइनालि बिथांमोना सक्सेसफुली नैबेखौहाय प्रुफ खालामना दिन्थिबाय जे जिमाननाखि बिथांमोननि फारसे गोबाङानो हाब्रु सारनो नाजादोंमोन आरो बिथांमोननि लामा हान्थिनायावहाय बाधा बायदि जानानै खोथा बुंबाय थादोंमोन गावनि पलिटिकेल बेनिफिट्सनि थाखाय आरो दासिमबो सोरबा बायदिया बुंनो हागौ होननानै आं नैबे भिडिअखौ लाबोदों नैबे आइ बाटनाव लिंकखौ नोंथांमोना जुदि नायबायब्ला थारैनो मिन्थिनो हाबाय स' बेवहाय सोर मा समावहाय बबे समाव माबायदि खोथा बुंनायमोन आरो दिनै बियो माबायदि प्रुफ जाखो स' जियानो हक दिनै जोङो बुंनांगोन जे नैबेयावनो जोङो थाद'नानै थानो नाङा माहारियारि आफाद बा गुबुन जोंनि बर'नि गेजेराव जिमान आफादफोर दङ दा बिथाङा हयथ' एमपि हिसाबै दासिमबो दङ आरो बिथांनि जितु मोनसे दोलो दङ बिथांमोना नाजाफिननो हानाय आरो बिथांमोना गोख्रों रावजों बुंदों नब कुमार सर'निया बिथाङा बुंदों जे बेयो मोनसे पलिटिकेल कनस्पिरेसि होननानै बुंदों दा जियानो हक पलिटिकेल कनस्पिरेसि बा मायानो बिथाङा दा बे बुंनो बाध्य जाखाबाय एन्ड स' बुंनांगोन जोंनि बेवहाय जे पलिटिकेलि बिथांखौ जुदि जोंनि हान्जाफोरा सिगांनिफ्रायनो नैबेनि फारसे गोख्रोङै नाजानायमोनब्ला
एसे थाब रिजाल्टखौ मोननो हागौमोन अब्लाबो दा सम फैदों जे जोङो बयबो नैबेनि फारसे नांथाबनांगोन पलिटिकेल सिनारिअ आलादा नाथाय नैबे जोंनि थाखाय जोंनि थामोनथानि थाखाय जोंनि हारिनि थाखाय बे गोनांथार जितु जोंनि मोनसेल' एसटि रिजार्भ गेट सिट दङ बे क'क्राझार बेखौहाय जोङो रैखाथि होनांगोन बासायना लाखिनांगोन देरहानाय जेननाया उननि बाथ्रा सोर फैयो सोर फैया बे उननि बाथ्रा जाखिनि आयंमोना नाजादों आरो नैबेखौहाय जोङो फिन खनसे आरो खोमाना लानो नाङा नैबेखौसो आं बुंनो सानदों दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों आरो नैबेखौ लानानैहाय सोरबा बायदिया गावनि पलिटिकेल बेनिफिटखौ दिहुननो दा नाजा पलिटिकेल फाइदा आलादा जागोन आरो नैबे हारिनि रैखाथिनि थाखाय जितु आयंमोना मावलांनाय बेखौ जोङो बयबो बर' माहारि हिसाबै बर' रायजो हिसाबै जोङो बेखौ साबायखर बावहरनांगोन जे बिथांमोना नैबे बैसोआव जिरायनाय समाव बिथांमोना दिनै जोंनि हारिनि थाखाय दासिमहालागै बेफोरबायदि खामानि मावनानै होलांदों जाहाथे जोंनि इयुननि फिउचारा सिकिउर जायो स' नैबेवहाय आं सानाखै जे सोरबा बायदिया बेखौ आरो फिन खनसे हाब्रु सारनो नाजागोन होननानै स' बैफोर खोथाफोरा गासिबो प्रुफ जाबाय दिनै जे बिथांमोना रायजो राजानिफ्राय फैसा खांनाय बा रंजादों बाजादों होननाय बाथ्राफोरा नंखाय खांदोंमोनब्लाबो खामानिनि थाखाय बाहायदों आरो रंजादों खाना खुजा जादों होननानै जाय बिथांमोना बुंदोंमोन नोंथांमोना दिनै बे खोथाया नोंथांमोननि सेराव दिनै नुजाथिबाय सोराङाव नुजाथिबाय जे सैथोआ मामारमोन जियानो हक आंनि फारसेथ' आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो बबे रावजों बुंबावनो नो वर्ड्स होनना बुंनांगोन माने जिमाननाखि आङो दा बिथांमोनखौ बाख्नायबाबो आंनाव सोदोब गैयि जानानै दङ बे लेभेलसिम बिथांमोननि थाखाय आंनि फारसे रोजा रोजा साबायखर आरो इयुननि थाखाय जोंनि लाइमोनफोरनि थाखाय नैबे मोनसे एग्जाम्पल जे आङो बै माखासे भिडिअसफोरावबो होनबोबाय थादोंमोन जे जोङो दिनै बिथांमोननिफ्राय जोङो सोलोंनानै लानो गोनां दङ जिहेथु जों आयंमोनखौ बा सारमोनखौ जोङो मोनबाय थानाय नंला जोंनि गेजेरावहाय सानसे नङा सानसे बेफोरबायदि खामानि बा इयुनाव बेफोरबायदि जेंना जेंसि नुजाथियोब्ला बेफोरखौ जों दा आवगायलांनांगोन आरो बिनि थाखायनो बिथांमोना मोजां मोजां एग्जाम्पल सेट खालामना गालांदों जाय बिथांमोना बुंदों जे हारिनि फारसे मावनाय बा जांख्रिथायारि जिमाननाखि प्रग्राम जालांबाय जोंनि बर'नि थाखाय मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय बिथांमोननि एख' बिहोमा गैयि होननाय बाथ्राफोरखौबो जोङो सम सम खोनानो मोन्दोंमोन नाथाय मा बिहोमा दं मा बिहोमा गैया नैबेखौ दिनै नोंथांमोना बयबो रोखा नुखासै आरो बुजिखायोसै स' नैबेनोसै आरो बाराद्राय गोलाव बुंनो सानाखै आङो आरो नङाबा सोरबा बुंलायगोन माहारियारि आफादफोरनि फारसे अर्गानाइजेसनफोरनि फारसे आसि थुग्रा व्यक्तिफोरा खुनुदिन माने समाजाव मोजां लामाजों हान्थिनाय सुरनाय मानसि नङा सुबुं नङा होननानै बुंजालायगोन बेनिखायनो आङो माहारियारि आफाद जिमाननाखि दङ आरो अर्गानाइजेसनफोर दङ बेनि फारसे एख' बुंनो सानाखै जिहेतु मोनसेल' खोथा बयबो दा नैबे थाद'नायनि सम नङा फिथाइया मोजां फैदों अब्लाबो जों बेखौ बासायनानै लाखिनांगोन आरो नैबेनि फारसे क्लियार जाजासिम बेखौ नारानाथा जेरै हायो ओरै जुजिथारनांगोन आरो बिथाङा जितु फेक मोनसे फ्रड जितु खालामदों जोंनि भारतनि संबिधाननि फारसे बेयो बेनि साजाखौ मोनो नैबेखिनिखौनो जोङो बयबो जुजिनांगोन जाहाथे इयुननि समावहाय रावबो बेफोरबायदि आरो फिन खनसेबाव बेफोरबायदि थगाय थसि सोरनिबा मोन्थाइखौ सेना लानो हानायनि खाबुखौ दा मोन्थों होननानै नैबेखौ जोङो जुजिनांगोन मानोना सासे सानै सुबुंफोरा दिनै नाजानानै नैबेखिनि फिथाइखौ मोनबाय खिन्थु एज आ अर्गानाइजेसन जुदि जोङो बयबो ज'है मावनायमोनब्ला एसे गोख्रोंसिन जागौमोन आरो बिथांमोना निस्सय सोमोनांगौमोन बेनि फारसे जे हारिया मोनसे खौसेयै अलखदनि समाव मावो होननानै गुबुना जोंनि फारसे नोजोर होनो हानाय नङामोन स' नैबेसेनोसै दिनैनि आपडेटआ आरो लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअ'आव आरो गोदान आपडेट्सफोर लानानैहाय टिल देन स्टे टिउन बाय